Oleh Misti lwmjadwng Misti taijौ सासेयाथ' बाजारावसो थांदों आबौआ ओंखाम जाखांबाय हाय गाइस गुड मर्निं बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बरिखांनो लागायनाय जाबाय दिनै आं दा आंनि हिन्जावखौ लोगो हमनो थांनो नागिरदों आं नोंथांमोननि गेजेराव दासिमबो आंनि हिन्जावखौ देखायफेराखै ओमफ्राय आंनि हिन्जावआ माबायदि आरो आंजों सोर सोर थांगोन आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नाजासै ओमफ्राय आं बबेहाय थांगोन आं बेखौ उनावसो खोन्थागोन आरो जेब्ला जायगायाव सहैयो अब्ला ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आं दा गारि गाखोबाय नै ओमफ्राय बहाय थांगोन बेखौ मिथिखाबाय बिदिब्ला नोंसोरो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बारा एनार्जिबो जानाय नङा आयै मरमि आं गगा मोनदों एसे गोनावथुलाय दस्रायाव थांनो नागिरदों ओमफ्राय दा जायगाखौ लकेसनखौ आं खोन्थाथ'ला फाइनालि दा जों थिनालि सफैबाय नै ओरैबो दं ओरैबो दं ओंखायनो ओरै फैसा होदों दा जोङो बाजाराव हाबसिगोन आरोना ओमफ्राय दा आं थिनालियाव दङ ओमफ्राय नायसै सोर सोर मा मा लायो मिस्थिबो बिदों जाग्राबो बिदों ओमफ्राय नायलां दिनै सोर सोर बहाय थाङो ओमफ्राय आबैनो माबा माबि जाग्रा लादों एसे मानसिफ्रा नायजोब्बाय आं उल्था खालामसै केमेराखौ दा जोङो ना बाजाराव हाबहैसिगोन आरोना ना बाजारथिं हाबहैसिगोन ओमफ्राय मानसिफ्रा नायजोब्बाय बिथिंसो फानो दाना ना लासिगोन आबैया ना बिहरफादों बे नाखौनो जों लासिगोन आरोना ओहो रौ होनाखै बैबायदि माबा सु फिसा गैयिखौसो होनदों थान्दा बार नांदों फुरि जानोबा मरमि फुरि जागोनलाय फुरि नै बाहाय थाइजौ बास फैबावबाय आरोना मा बिसिबां होनदों केजि ना फवा थाइजौ बासिबावदों आरोना आबैनो दाना जोंना थिनालि बाजार खालामनाया जोब्बायानो थाइजौबो लाबाय नाबो लाबाय ओमफ्राय मिस्थिबो लाबाय ओमफ्राय दा आङो आबैजों थांसिगोन आरोना आबैया लोमजादों आबैखौ नायनो थांदों ओमफ्राय नायलांबाय थादो बोरै जागोन बिदिब्ला जों दा गारि गाखोसै सिम्बोरगाव फारसे दावखोलांसै ओमफ्राय नायलांदो गारि गाखोनायाव आं माबाला आरोना माने एसे माबाबो जायोथ' बुंलां सिम्बोरगाव रायजो देहा फाहामसालिनो बे
सिमबोरगाव सफैबाय ओमफ्राय बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ खालामफिनलायबाय आरोना माने जेबो कन्टेन्ट गैयैखायनो भिडिअखौनो लाबोनो गोसो जाया बायदिसिना खालामनो सानो ओमफ्राय खालामनो मारैबा मोनो आरोना जेबो कन्टेन्ट गैयाबा खालामनो मा जानो सानो सिमबोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद माने एबसु अफिसआ बेनो आरोना सिमबोरगावना बे नैबे स्कुल आरोना बे स्कुल ओरै फोथार सिमबोरगावनि सोरबाफोर आंनि साबसक्राइब दङबा खोन्थाहर बोरै बोरै जादों बाहाय मानिबा खेला जागासिनो दं आंबो खोनादोंमोन दाख्लै फुरागासे ओमफ्राय मिन्थिजोबा गय जानानै मेंबाय थाबायनांदों ससे साला बिदिसो थाबायहोबायलै ओमफ्राय आंना सालथे फैगासिनो दं आरोना सालथे आसोल साइकेलजों फैदों सालथेया थांबाय आं जेबो रायलायथ'वा बेजों बेयो माइनाव सोरां स्कुलमोन आरोना गोदो ओमफ्राय दा मा नाम आं बेखौ मिथिला ना दाबो बेनोथाय दाबो बेनो बायदि मोनदां माने मावरिया बिमा बिफा थैजानायफोरल' होनदोंमोन बिदिसो खोनादों गोदो नंगौना नङामोनथाय जायखिया आबैयासो आंनो खोन्थादोंमोन आरोना ओमफ्राय आंखौ बे स्कुलाव एडमिसन खालामना होनो नागिरदोंमोन गोदो उन्दैयाव ओमफ्राय सानबाय आं बोरै बे स्कुलाव फरायनो हरै गामियाव एडमिसन लानाय दं क्लास 3 ना 4आवमोन आरोना जेब्ला नैबे माइनाव सोरां स्कुलाव एडमिसन खालामनो नागिरो अब्लानो ओमफ्राय जा गाबबाय आरोना आं गाबनानै आं बे स्कुलाव फराया होननानै ओमफ्राय आं हरैनो फरायनाय जादों आरोना जे रेकर्ड दंबावोमोन आरोना माने नैबे लामायाव गोदो बिराद खोमसि जायोमोन आरोना दांस्रांबाबो सानावबाबो बिराद खोमसि जायोमोन ओमफ्राय बे लामाया नैबे सोरां स्कुल माइनाव सोरां स्कुलनि सिदा ओरै आरोना ओमफ्राय बे लामायाव बिराद खोमसि जायोमोन औवाजोंनो आरोना बिराद गिलु बालु जों उन्दै उन्दैयाव बिसोर बायदियावबा जा खारोमोन बै थारिनिफ्राय हां खनसेनो बयसिम खारोमोन आरोना माने गिलु बालु खानाय औवाया आं दा सफैबाय ओमफ्राय देखायसिननाय र' थाथ' आरोना दासो सफैदों सिमबोरगाव बाथाबारि सफैबाय आरोना गैथारला माथो जाथारला जाथारला सिनायदों सोर मिस्थि लाबोदों मिस्थि थाइजौ सासेयाथ' बाजारावसो थांदों आबौआ ओंखाम जाखांबाय हा ओंखाम मोनजाया ओमफ्राय नाया पामप्लेट बै उदैयाव गोजा गोनाङा दा बेखौनो लाबोदों हनै सासे रौखौसो लाबोनो नागिरदोंमोन माबायदि जादों लोमजानाया नों ओरै नायब्रा आं दौनाय मिस्थि जानो आं दौसै मिस्थि लाबोलाय मिस्थिया दौना मा होमबा माथो मिस्थि जानो बिहरा इस'आ गावनो मिस्थि लाबोफा नों पास जानायनि होनना बुंहरफाबाय आं बेखौनो जाराम सानबाय मिस्थि दौनो बेमार गोनांसो मानसियानो लाबोदों आरो बुरजा दोनथ' फैजायानो
नोंनालाय बोरो नोंना संख्रि बानलु जाया बाहाय माने सावगारि आखिदों आरोना आं ओरैबायदि आखिनांगौ होननानै एसे फोरोंबाय ओमफ्राय फिसा फिसा कार्पेटजों सिन होनानै गावसोरखौ फोरोंबाय आरो ओमफ्राय गावसोर आखिदों माने सासे फंबायनो सावगारि आखिनायनि हमार हरदों नामा दा बेनिनो सावगारि आखिदोंमोन आरोना ओमफ्राय जादोंना जायाखै आंबो बारा एक्सपिरियेन्स गैया सावगारिजों गोदो एल.पि. स्कुलावबासोमोन ओमफ्राय बै मैदेर ना जोंनि इण्डियानि फ्लेगफोरा बायदिसिना सावगारि आखिनायमोन आरोना ओमफ्राय बेयो आमाइनि फिसाजो नानि आरोना माने दाउ बयलार बिगुर खुगासिनो दं दखानाव फाननो उफाय गैयाना दाउ बयलार फाननांगौ फाइनालि आं ओंखाम जानायखौ देखायासै मा ओंख्रि जादोंमोन आं बेखौल' खोन्थासै ओंख्रिया खुमब्राजों हांसोजों ओमफ्राय ना फांखासजों ना पामप्लेट भाजा दालि जहल आरोना संनाय फैगासिनो दं बिदिब्ला नोंथांमोनखौ आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो जाय बिथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बेफोरबायदिनो जानला मानला भिडिअ लाबोनायनि थाखाय साबस्क्राइब खालामना हो जाहाथे आं नोंसिनि मोजां भिडिअ लाना फैनो हायो जोंहालाय सोरसिन जानानै दं सोरसिन जानानै दं जोंनि बनरगावजों ओमफ्राय सिम्बोरगाव स्कुलजों नैबे स्कुल सोरना सोखो सिम्बोरगावआ गरसेना दंमोन बबे गोसोमा गोमोआ सिम्बोरगावआ गोमो बबेथिंमोनलाय नोंसिना न'आ सिनायास्ला ओरै थांबावनांगौ ना बेजों थांनाय माथो बैलाय माथो स्कुल ओरै बैसिम थांलाय बैसिम ससे आंहा ओरैसो थांनांगौ नंगासिनो सिदासो नोंखौ बाहाय फैगोन होनना मिथिबा आं दहायनो फैसिगौमोन आलां फालांसो दं माथो खालामो आं जायखिजाया मिथिखादोंमोन बाहाय खेला जादों होननानै ओमफ्राय नोंसोरखौ जाखांबाय सानदां बाहायनो देरहादों दा मा खेला नङालै सेमि फाइनाल नोंसोर जोगोना सोरजों नैबिसोरजों ना देरहाबाथाय देरहाबा फाइनाल बबेहाय जागोन फाइनालाव बाहायनो माथो एबार उन्दै नुथारदों मास्टारफ्रा सोर फैदों बैहायलाय मा जादों नोंसोर बेसेबां आन्डार 16 टाइमाबो जाबाय आं दाबो सिम्बोरगावआवनो दं ओमफ्राय आं दा थांफिनसै ओमफ्राय भिडिअखौ आं बाहायनो दोनथ'नाय जाबाय